गसाइगाव माथियापारा ओनसोलाव जौ सावग्रा दो आरो 400 किल'सो जौनि माइरं, बेजों लोगोसे 80 किल'सो एमाव नष्ट खालामदों साबकाथा पुलिसा। हादोरसायाव जेसेनो फेग्रा मुवा होबथानो थाखाय सोरखारा गोख्रों जादों, एसेनो फेग्रा मुवानि फालांगिया बारानिफ्राय बारा जाबोदों आरो सानफ्रोमबो फेग्रा मुवा, गान्जा, ड्राग्स बायदि बायदि आयेन बेरेखा फेग्रा मुवा पुलिसनि हमनायखौ नुबाय थादों। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय माथियापारा ओनसोलाव साबकाथा पुलिसनि सिग्रोमनायाव थाना बिबानगिरि सेबा प्रसाद कलितानि दैदेननायाव गोबां जौ सावग्रा दो, 400 किल'सो जौ सावग्रा माइरं आरो 80 केजि एमाव बोखांनानै पुलिसा गासैखौबो नष्ट खालामनानै होयो आरो बेबादि जाहाथे जौ सावनानै थासारि आरो ओनसोलखौ गुबुंले खालामा, बिनि थाखाय नखर नखर सांग्रांथि होयो।